खाखाहां खाखां मोनया फारो belai ke khakhambo belai ke bukhau yor jago amahai kobrok no khnabu amahai tamung no nubu tam himale जों जतनो जों दाबि खालायो 184 नम्बर राजानि बंशधर निनाय तिनि 184 नम्बर राजा एंखे बिथिं लास्ट राजा जिनि महाराजा बिक्रम कुशमान हादरनि जे बाहामजो तै बुसुक नुगैनाय जेबाबे कक्साका abo bukha sojjo khaimaya abo mani gosina har maya jat kok o sanai kha independent channel ni soikot talapatra tai monisha ni bokasa tongo buri buku botongo o kok boron hoite asai male jini bising abai asau himahai Cini oras bangsa dabi khanani bisingono baksa bul bujiman ba bul bujogi dong abongkha cini 15-16 tarikho cini je jagao cini সম্মেলন হলো o সম্মেলনো বুবাগ্রাম হাইকিং পক্ষাটা চেয়ার जों अनेक आरो चेंज खालाय जाका सब जोनाल वाइज इंसिनाय ब्लक वाइज इंगला खलिनाय तार माने आरो चेयरमैन पोस्ट न नरि जाखा आबो बुबाग्रा नरो हाइसे केबो नया तिप्रामथानि सुप्रीम मुखा बुबाग्रा जिनि हा बुबाग्रा न सिद्धांत नाहारो बुबाग्रा न लास्ट पक सावो बुबाग्रा न स्नामबो बुबाग्रा हाइकिन खलायका चेयरमैन पोस्ट तरिलिया चेयरमैन पोस्ट करी कहने आपातत ब तंगरालिया तई ब और अकक न साका चेयरमैन पोस्ट करी फानो आं वारियर्स इंगिनाय तिप्रामथा बाय गदालि खलायनाय अमहायके साजा आ जागावो लाइव चलि दंगो अनेक मीडिया ताकु संतंगो दिनै वानजिनि मीडिया तई जिनि तिप्रासानि मीडिया र तंबाय माने परेबो जों 17 तारिखो যখন প্রেস মিট খাইও রাজবাড়িও আ প্রেস মিটও খরকসা ওয়ানজি মিডিয়া সিংকা লাস্ট কক্সাপুরো চেয়ারম্যান সে ইয়াকাই রেখা হাঙ্কাই नों तिप्रामथा याकार दारिखा नेनाय इनके बाबू बाग्रा अमहागे न उत्तरिखा जे आ बरो रगो ओ 15-16 तारिख दं इनके बाबरो कुनु कखनो गुरो गुई पत्रिका रगो न्यूज सापक रु आपने बागन बुबाग्रा साका नों हिंदी दा बुझी ना इंग्लिश दा बुझी अमहाके सामानी जे जागावो बुबाग्रा हिंदी बायनो साका इंग्लिश बायनो साका जे आं चेयरमैन पत तंगलिया साधारण वारियार हिसाबै न आं सामुं खलायनाय तिप्रामथानो तेबो स्ट्रं खलायनायनि बागै तिप्रामथानो तेबो स्ट्रं खलायनायनि बागै ग्रेटर त्रिपुरालेण्डनि बागैनाय बुबाग्रा वान सुकमानि बागैनो अमहायके डिसिजन नाहारिनाय कक सामानि आपनि बागै बुबाग्रा आदिनो अमहायके इंग्लिश दा बुझी हिंदी दा बुझी हिंसाका जे बिनि सिद्धांत जे बकक सामानि मते इंजागि आंगि बा बर तैसा मुर गुरु ग्रिफानो बा तैसा गुरु ग्रिफानो बर पत्रिका रगो दिसायमानो आपन बागै बुबाग्रा आदिनो अमहायके कक साका आपनो रक्षाविनो जे सैकत तला पात्र अमहायके कक सामानि बिना आ कक गांते चिंगुरि रग उच्चारण सिखानायनि किसकिरु हाजि बिन आ कक रंनो खोनाका हंकाय आबो चिंगुरि रग फानसै थामथि कावैनाय सागनि बिखुमु पर्यन्त बसाय थांगो आबो मानि गसिना मेजा चाइनिज पार्टी चाइनिज दालार हिनो बुबाग्रा चिनि बुबाग्रा न ताम बका र हिबेका तेबो हिंका खानकिर छेले रगनि आबो आ खानकिर छेले आबो जों मानि गसिना मे हासि वानजि बाक्सा वानजि रगो मानि गसिना मांगला जे खानकिर छेले हिमानि तेबो सरकार सुवर तेबो सरकार तमी रखिनि नाय तेबो सरकार उग्रपन्थी 14 गोष्ठी तेबो सरकार जुता आंगा दिनो तंखा जुता खुलुगु बुनानि हिनि सामानि अबो
अब माने गसिनाय मेहायसि बोखाय बेलायके बोखाव यर जागो दिनै आं सानानै मुसुंगो जे जागावो महाराजा वीर विक्रम किशोर मानिक बाहादुरनि बाहामजो हिंगाचिनि राजमाता न पर्यन्त ब खानकी हिंगा जे हाबु बग्राचिनि 186 नाम्बार राजा बन पर्यन्त खानकी छेले हिंगा टमी हिंगा सुवर हिंगा ओ ताम जानि हिंबायके हायसि दिनै आं सानानै मुसुंगो जे सयक तलापात्र ब बरफ मुनुसुनि गुलसि गरिखा बरफ मुनुसुनि गुलसि गरि ब अमहायके कक सामानि ब बगुइ थानानि कगया जे जागाव महाराजा वीर विक्रम किशोर मानिक बाहादुर बांग्लादेशनि रायपुर दांगा नोआखालिया दांगा आरो हिंदू मुस्लिम बाय हिंदू रक आरो नांलायै दांगा नांलायैनाय जखन त्रिपुराव फाय आश्रय हानान बागै महाराजानो खुलुमबै काकतै मिनति खालायैनाय जे साफायै जोंनो अरतरिदि जों चिनि उपाय गरै जोंनो बानचिरिदि हिनैनाय महाराजानो फाय खुलुमबै महाराजा बरंनो नारगै मानि ब आपो पक थानानि गया जदि पग्या हंगाय ब राजबंशनि जे चिनि राजा न अबहायके कक सागलाखामोन दिनै अ बरफ मुनुसुया आं सानानै मुसुंगो सयक तलापात्र ब सिगाङो ब कक हामिया सावैनाय सैखि दंवान सुवासुं दावै पेंगिया सिगाङो ब अमहायकेन कक हामिया चाया सावैनाय जखन चिनि प्राक्तन मुख्यमंत्री बिप्लब देव तंफ्रु मुख्यमंत्री तंफ्रु हायकेनो सावैनाय ब जेल जब जाखा ताबुक आनि कयमु कायसा तंनाय ताबुक चिनि वर्तमान मुख्यमंत्री चिनि मानिक साहाजी बिनि थानिनो स्वराष्ट्र दफ्तर दङ स्वराष्ट्र दफ्तर जेहेतु मुख्यमंत्री नि पावर तंमानिबा नंगो अबनो जेमन चिनि प्राक्तन मुख्यमंत्री बिप्लब कुमार देव नायमाहाय खलायमाहाय नंगो पावर फुनुंनानि दरकार जे व्यक्ति अमहायके चाया अमहायके नुंग्रामी कक नुंग्रामी भाषा बुखुबै उच्चारण खायमिया जात भाषा तैनाय अमहायके सामानि कबुं तंनाय नों अ सयक तलापात्र भरबतम ब नाकि केलकाता तंगो जरा हंकाय कर्नाटक खार तंगैपो केलकाता खार तंगयो इंगे बा पुलिस जदि सरकार नायका हंकाय जदि प्रशासन नायका हंकाय अब बनरमनानि किच्छु बेपाया नों नेटवर्क खलायनाय पुलिस रकनो मोबाइल बाय खलायनाय नेटवर्क तिरसारिवैनाय नों बनो ब जागा खारिद नों अब रमै मानु आं कबकनाय माननीय मुख्यमंत्री नों जासाके पानो अ सयक तलापात्रनो नों रमै नों जेल मा दानाय हिनाय नि थानि कबक मुंनारगो तामनि हिमाले जे सयक तलापात्र अकक सामानि बेलायके सेलें मासिजा जों सायमानो आसिसन दांगा नांलायमानि आसिसन दांगा नाङै थांगा बिया आसिसननि दांगानि परिनाय त्रिपुरा राज्यआव ताबुक शांत शिष्ट भावे जाति उपजाति मिलित मानि जागाव अ सयक तलापात्र नि जे बन बिनि तमुंनो सुद्र ग्रियां हंकाय अ त्रिपुरा राज्यआव ताइसे दांगा फानो नाङै मानु बिनि अकक सामाबाय ब अकक बुथागला ब सुदु महाराजानो से ब अमहायके सायमान हंकाय ब सुदु कक बतंगला याक बाय बतंगनाय आ समयनो दांगा नांनाय आबुनि बागै दति खाय सामुं देरायासिनि माननीय मुख्यमंत्री नों एक्शन नाहादि बन जेसेकै पानो निनि पुलिस पाथगुइनाय नि गोयेन्दा पाथगुइनाय बाहायके बन नेटवर्क बाय बाहायके बबरतं नायतुबुल तिख्लायनायनि आब प्रशासन पुलिस प्रशासन नि थानिनो सम्भव नरक जेसेकै पानो सयक तलापात्र न तिख्लाय रंदि हिनैनाय सानानै मुजुङो जों दिकार जानोगो जों बुरि रक उंगैनाय अमहाय जे कक सामानि अब बेलायखाय चाया तिनि सयक तलापात्रनि जे बुमा बुदय अबरं न नुगैनाय बेलायके खामगोना बत केबनि बुसानो दागि रहया जे थानि नों अकक सायदि थानि नों अर बुइ फायदि थानि नों अर कगै फायदि थानि नों अर खुनखाय फायदि नेनाय के बुमा अमहायके दागिया तिनि अबबतंगो कासे संसार कासे परिवेश नासिगि बाक्सा सिरंगो
संसाराव दागिमु संसाराव फोरोंजागमु तैनाय कासा अमाहाय कासा शिक्षा दंगो किन्तु जे सयकतला पात्र ब शिक्षानो ब गुरुनि थानि शिक्षा मांका अब सिलिया सयकतला पात्र नों जदि साहस दं गांगांकाय नों ताङै खारि दं नों जदि साहस दं गांगांकाय नों तिरप्राव फाइकक सापायदि नों तिरप्राव फाइकक सापायदि नन जों ताम खलाया नों आप्रुनो नुकनाय नों तिप्रासा बुरिरकनि फाननुगियाखौ नों जे महाराज न महायके कक सामानि तिप्रासा बुरिरकनि फान नों सियाको तिप्रासा बुरिरकनि थामसि नों सियाको आं कबकनाय दासिम आनि जोंनि वार्किं प्रेसिडेंट DWF सेंट्रल कमिटिनि वार्किं प्रेसिडेंट मणिहार देबबर्मा बसाका जोंनि बुरिरकनो कबक मुंगारका अब खालायनायनि दरकार सारा त्रिपुरानि जोंनि जे बुरिरक जारा ब्लक कमिटिआव तंनाय रकनो अबनो कबक मुंगारनाय नरक नंनि थानारगो नंनि गानागिरिनि आउटपोस्ट रगो नर FIR खालायदि ओ सयकतला पात्र न बिनि प्रतिबादे नर लिखित भाबे नर FIR खादिनिनाय नं थानि बकबक मुंगारगो जों सयजंलिया अमहायके जे कक सामानि न दैनाय ओ सयकतला पात्र न दैनाय ब बेलायखे बाराबारि इंगि दंका बनो जेसेकै पनो आन्य आश्रय जों मान हानाय आन्य आश्रय जों माहिनाय जदि बन रमिया हंगांकाय जों मुख्यमंत्री आरो फानो जों थाङै मासानाय मुख्यमंत्री ताम एक्शन नाहा जदि एक्शन नाहाया हंगाय मुख्यमंत्री थाङै बो जों मुख्यमंत्री बायबो जों बिनि अफिसाव थाङै जों मालायनाय बताम कक्सा अब जों मा सिनाय मा बुजिनाय मुख्यमंत्री बिनि कक्ताम ब सयकतला पात्रनि बागिनाय ताम एक्शन नाहायमा जोंहाबो थांखानावैनाय बारा कक्साया तामनि हिमालय ओ सयकतला पात्र जेसाकै पानो बनो रमनानि थुन अब कासासे जिनि दाबि दंनाय बनो धिकार जानोबो बिनि अकग्रक सामानि न हामबाय आसो नमसि जों खालायनो जों ब्लक कमिटी तैबो FIR खालायजानाय जानजानाय एलाकाव जों सेंट्रल कमिटीबो खोना जों FIR खालायनानै थांनाय दङ जों सेंट्रल कमिटीबो खालायनाय ब्लक कमिटी नरबो खालायदिहैनाय नंथानि कबक मुंगार